Abi deh, video lah, Pak. Video mà con ngu quá. Silakan sejalan. Deh, lưng được xe. Cu. Hai. Hojों लाहानिफ्राय नै जोङो न'आव फैफिननो ओंखारबाय ओमफ्राय ओंखारखांनानै आब' पाम्पुलिजों एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय फट'बो गांनैसो लाबाय बैसोरबो आब' पाम्पुलिखौ नायनो थांदों आरो बयबाबो बेबायदि फेमास एक्ट्रेसफोरखौ नायनो लुगैना मोगथाङावहाय माबायदि ओमफ्राय बिसोरबो बिदि होननानैनो नायहैदोंमोन आरो मबाइलफोरावसो नुबाय थायो फिल्मफोरावसो नुबाय थायो रियेलाव खनसेबो नुनाय जायाखै होननानै बिसोरो नायनो थांनायनो आरो आंबोथ' बेबायदिनो जाहैबाय नायनो थांनाया मोजां मोनबाय आरो नायनानै Hone. Hai, hojों hai. Haydो थांबालाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय सान्दुं गोसाथार नै आङो फोजों लाहानाव आलासि जानो फैदोंमोन नालाय आब' पाम्पुलिमोनखौ लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय बिसोरनि थियेटारखौबो नायनो फैदोंमोन आरोना थियेटारखौबो नायनाय जाबाय आब' पाम्पुलिखौबो लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय रियेलाव आङो खनसेबो लोगो मोनफेराखैमोन लोगो मोनब्लाबो बेबायदि एकदम खाथियाव लोगो मोननाय जायाखैमोन आरो बिनिखायनो एबार लोगो हमफैबाय लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय आरो गोजोननाय मोनदों बिराद फ्रि गोसोनि मानसि आब' पाम्पुलिया सोरबाफोर लोगो मोनोब्ला मिथिगोन आरोना ओमफ्राय माबालाय माथो ओमफ्राय नै दायो जोङो फोजों लाहानिफ्राय न'आवहाय थांफिनगासिनो ओमफ्राय फोजोंआबो जोंजों फैफानो मोनैनि बिराद खुद्रिनायखायनो जोङो लानानै फैबाय आरो दा जोंहानाव थांनानै नोङो बिमा नामायहैबाथाय आं मोनथिया बिमा नामायहैबाथाय नोङो मा खालामगोन बारियाव दोनहैगोन गय बारियाव नामायगोन ना नामाया बिमा मबाइल खिथिबानो जागोन आरो न' दे होमबा जागोन दे ओमफ्राय मबाइलाव मा नायगोन मबाइलाव माखौ नायगोन ओमफ्राय नोङो दे होमबालाय जागोन ओमफ्राय नै जोङो थांफिनगासिनो आरोना थांनाय समावहाय जोङो मा नुलाङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै जेबोथ' इसिबां नुथावना बुस्थु गैखाया नुथावना बुस्थु देखायथावना बुस्थु जेबोथ' गैखाया दैफांनिफ्राय रौतासिमल'आलाय लामाफोराव माखौबा नायथावना बुस्थु नुयोबा देखायलांबाय थानोसै आरो दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था रौतायावहाय हाबलांनानै आङो दाखालि बावैहाय ड्रेस गांसे सुदोंमोन मोनाखै बेखौ लाना थांसै बेखौनो देखायलांसै आङो दिनैनि ब्लगावहाय न' फोजों ओमफ्राय दे माखौबा बुंनोबा फोजोङा गारि बाया गारियानो इमान गिदिर दोनखायो नुवाखै जोंहा नै गारियानो इसेबां गिदिर दोनखायो दा गारिखौनो गेलेयो सोरबा गारिखौ सालायोसोलाय आयु आर्मि गारि हनै आयु आर्मि हनै आर्मिफोरा लामा गसंनानै दङ माहानिफ्राय मा फैदों आरोना मैया थियेटार नायनायनि मेगन मोदै थियेटाराथ' खैथायाव जोबदोंमोन 11:30 जोबदोंमोन दां आरो 11:30 ओमफ्राय न'आव फैबाय
dia gugur gagar ay ada garip sebarin deh एर खावना होनानै सिखारनांबाय आरो 5टासोआवनो an garip bayin deh फायना 5टासोआवनो सिखारनानै आरो जि खिनो ओंखारबाय खिलायबाय खिबाय थानायावनो सोरांनानै होस्राबाय ओमफ्राय माबोरै उन्दुबावनो जाबाय गैला उन्दुनायानो जायासै दिनै बिराद खम उन्दुबाय आरो दा आङो बोरैबा दा उन्दुनो ओंखारनाय मोनलायलायदों थियेटारखौ नायनानै बिराद मोजां मोनदों आङो माबानिख्रुइ सोरां मुन्जुनिख्रुइ आलायरना मोजांसिन नामाथाय मोजांसिन मोनदों आरो दिनै सानसे दंबावो मैयानिखौ जों नायबाय गेजेरनिखौ मामोनलाय जों नायनाया गोरोन्थि गोरोन्थि बिराद मोजां मोनदों आङो नायनानै काहिनिफोरखौ दिनैनिया माबायदि जागोन मिथिला फासखालिनियाबो माबायदिमोन मिथिला बे थियेटारा जोंनिथिंबो थांगोन आलायरना ओमफ्राय नायहैलायनोसै आरोना आद्रा थानायफोरखौ जोंनिथिं मिनिलाय फोजों इदि मोदानदों आयौ फोजों नोंखौ जि गिदिर नुखादों लावदुम इता लावदुम बोरैबा खेर लाखिना होब्ला थास नांगोन लायराय जोङो सफैबाय रौता ओमफ्राय रौतायाव दसे हाबलांसै रौताखौ एसे देखायनि मोनहाला माथो नै भिडिअखौनो थुहरनो मोननो लागायानो रौता सारियालिनि नोंसानो फाया गय बेपारि नोंसानो माया फाथै बेपारि गिनिका गिताव आयो नोंजों आंजों हाबा जाथाव माने एसे मोजांथाय बे गिदा माबा मोसानो लुगैनाय गिटार बियो खोनाबानो बोरैबा मोसाथावना नै जों फाय रौता आयो मा जाखोथाय एक्सिडेन्ट जाबाय नै लोगोफोर बेवहाय बाथावनो माबा जाबाय नामा मानसियानो फस गैलादों बाथावनो मारैबो बिखा दुब मोनलायलायबाय होसोनानै जोंहानाव थांदों नालाय नै ओमफ्राय फोजोंनो गेलेग्रा नांगौनो गारि ओमफ्राय मा गारि बायना होखो नै फोजों मेरला गारि बबे मोनसेखौ सालायगोन नोंलाय गासिखौबो दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि जोंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्रायो जोंना ब्लगा ओरैनो सिम्पोल आरोना बे फोजों लाहानाव थांदोंमोन थांनानै ओमफ्राय न'आव फैफिननाय समावहाय जोङो माबोरै फैनाय समाव मा लाबोफानाय बेखौल' ओरैनो देखायनायल' आरो ओरैनोथ' जेबो गैखाया बेखिनियानोसै ओरैनो मेम'रिनि थाखाय होबाय आरो आङो भिडिअखौ ओमफ्राय नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय न' फोजों न' दे बुंहरलाय बिदि भिडिअआवहाय दे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामना होदो दे लोगोफोरना बुंहर दे देलाय दे भिडिअखौ मोदानदो लायरायबाय सान्दुं मोदानदो होमबा लायरायगोन ना लायरायला दे होमबा बाय हरदो समा आबिलानाव थां मोनसिगोन जाय होनदो दे मोदानदों हाथायखौनो देखायगोन आं नोंनि हाथायखौनो